আজি আমি পৰ্বতজৰাবাসী হিচাপে গৌৰৱান্বিত। আজিৰ দিনটোত আমি এক ঐতিহাসিক দিন বুলি ক'ব লাগিব, কাৰণ আমাৰ পৰ্বতজৰাৰ ভিতৰত এই বাঁশবাৰী অঞ্চলটো এক ভিতৰুৱা অঞ্চল, আৰু এই বাঁশবাৰী অঞ্চলত আমাৰ বিটিআৰৰ সন্মানীয় চিফ শ্ৰীযুত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ যি উদ্যোগ, যি ইনিচিয়েটিভ, প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ আপ্ৰাণ প্ৰচেষ্টাৰ ফলত আজি কেন্দ্ৰীয় আয়ুষ মন্ত্ৰালয়ে এই বাঁশবাৰী অঞ্চলত 50 বেডেড এখন হস্পিটেল আমাক উপহাৰ দিয়াৰ কাৰণে সক্ষম হৈছে। সেইকাৰণে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক আমি এই বাঁশবাৰী অঞ্চলৰ ৰাইজৰ লগতে পৰ্বতজৰাবাসী হিচাপে আমি তেখেতক অন্তৰৰ কোণৰ পৰা ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিব খুজিছোঁ। প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যে সমগ্ৰ বিটিআৰ অঞ্চলত শিক্ষা, স্বাস্থ্য, ৰোডছ এণ্ড কানেক্টিভিটি, বিভিন্ন ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰত যে এটা উত্তৰণ হৈছে, যে উন্নয়ন হৈছে, এই উন্নয়নটো কিন্তু আমি সকলোৱে বিটিআৰ অঞ্চলৰ 32 লক্ষ জনসাধাৰণে আমি শলাগ ল'ব লাগিব। প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত সমগ্ৰ বিটিআৰ অঞ্চলতে উন্নয়নৰ ক্ষেত্ৰত এক নৱজাগৰণ আহিছে, এক সংস্কাৰমুখী এক আন্দোলন হৈ আছে। ইয়াতে কোনো বিপ্লৱ, বেলেগ বিপ্লৱ নহয়, ইয়াত শিক্ষাৰ বিপ্লৱ হৈ আছে, ইয়াত উন্নয়নৰ বিপ্লৱ হৈ আছে। গতিকে আমি 17 বছৰীয়া যি শাসনকাল আছিল, সেই শাসনকালত আমি বিভিন্ন বিভাগত চৰম অৰাজকতা দেখা পাইছিলোঁ। 17 বছৰীয়া শাসনকালত বিভিন্ন বিভাগত উন্নয়নৰ চিনচাপ দেখা পোৱা নাছিলোঁ। কিন্তু প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই 3টা বৰ্ষতেই, 3.5টা বৰ্ষ আজি তেখেতৰ কাৰ্যকালত তেখেতে যি ধৰণে উন্নয়নমূলক চমৎপ্ৰদ তেখেতে বিভিন্ন শিতানত, বিভিন্ন দিশত যিখিনি কাম কৰি আছে, এই কামখিনি বিটিআৰৰ প্ৰতিটো জনসাধাৰণে আজি তেখেতৰ কৰ্মৰাজিক লৈ আজি সুখী। আৰু আমি পুনৰবাৰ কৈছোঁ, আজি পৰ্বতজৰাবাসী হিচাপে এই বাঁশবাৰী অঞ্চলৰ ভিতৰুৱা অঞ্চলত যে 50 বেডেড আয়ুষ হস্পিটেল এখন স্থাপন কৰিবলৈ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ উদ্যোগত যে হৈছে, এই কথাটোৰ কাৰণে বিশেষকৈ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক অন্তৰৰ কোণৰ পৰা ফ্ৰম দি বটম অফ মাই হাৰ্ট মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। जों दिनैहाय जोबोद बे ओनसोलनि पटबजरा ओनसोलनि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो धन्यबाद जासिनांगोन जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमोद बड़ो सार बिथांनि जे दैदेननाय, बे दैदेननायावहाय जों दिनै बे बाँशबारी बायदि जायगायावहाय जोंनि पटबजरा ओनसोलनि थाखाय मोनसे 50 बिसना जुक्त आयुष हस्पिटाल जों मोननो हादों। बिनि आवगायाव जोङो पलिटेक्निकेल कलेजबो जों बेवहाय मोननो हादों। दा बेफोर जोंनि नैबे बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि थाखाय मोनसे गिदिरथार जे अनुदान होननानै जोङो साननो हायो। दा दिनैहाय जोङो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार एबा जोंनि आयुष जे मन्त्रालय बिनि मानगोनां मन्त्रि सर्बानन्द सनवाल सार बिथाङा दिनैहाय दुधनैयाव भार्चुवेलि दिनैहाय बे 50 बेडेड हस्पिटालखौ बिथाङा बेखेवनानै होदों, गायसननानै होदों। दा बिनि थाखाय जोङो बिथांखौ जोङो धन्यबाद जासिदों। जोंनि बे ओनसोलाव जोङो सिमाङावबो जों नुफेराखैमोन जे जोंनि बे ओनसोलावहाय बेबायदि अनुष्ठानफोरखौ जों मोनगोन होननानै। दा दिनैहाय बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय जों बेफोरबायदि अनुष्ठानफोरखौ जों मोननो हादों। बिनि थाखाय जोङो हाजासे जोङो गोजोननाय मोनदों। आरो जोङो बे ओनसोलनि जानानै जोङो बिथांखौ जोंनि मानगोनां प्रमोद बड़ो सारखौ जोङो धन्यबाद होदों। जों आसा खालामदों बे ओनसोलाव जिहेतु बे रोखोम हस्पिटाल गैफेरा, दा बे हस्पिटाला जाफैनाय लोगो लोगो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेवहाय चिकित्सा खालामनो थाखाय गोबां सुबिदा मोनगोन, बेखौ जों आसा खालामदों। आरो बेवहाय शिक्षा दीक्षानि दिगनि थाखाय जे बेवहाय पलिटेक्निकेल कलेज जे जाफैगोन, बे पलिटेक्निकेल कलेजनि गेजेरजोंबो जोंनि बे ओनसोलनि गोग्लैसोनाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा, फरायसुला फरायसुलिफ्रा बेवहाय मोजाङैनो फरायनो सुबिदा मोनगोन, जों बेखौ आसा खालामदों। आरो जोङो नैबे पटबजरा ओनसोलाव दा जोंनि लामा सामाफ्राबो जोबोद उसुबिदामोन। दा दिनैहाय लामा सामा माखासे जोंना जागासिनो दङ, माखासे जाखांबाय। नैबे 3 बोसोरावनो जोंनि नैबे पटबजरा ओनसोलाव जे कानेक्टिभिटि लामाफोर दंमोन, बेयो दिनै जागासिनो दङ। दालां, लामा, गोबां रोखोमनि इनफ्रास्ट्राक्चार जेरै उइभिं सेन्टार बेफोरबायदि जागासिनो दङ। दा जों आसा खालामदों बे आरो नैबे 2 बोसोराव गोबां हयथ' जोंनि बे ओनसोलावहाय बे रोखोम अनुष्ठान प्रतिष्ठानजों लोगोसे लामा सामा जोंनि रायजो राजानि सुबिदानि थाखाय जों खामानि मावनो हागोन, बेखौ जों आसा थिदों। गोबां मानसियानो नैबे पटबजराखौ जौगानाय गैया होननानै बुंसोलायबाय थायो, नाथाय
दानि नैबे आयुष्मान चिकित्सा आरो पलिटेकनिक इन्स्टिटिउट आरो नैबे खाथियावनो बिरखं जाहाज बेफोर गासैबो परबजरानि थाखाय मोनसे दुगाथाव जानानै फैदोंमोन नाथाय बिनि गेजेरखौ नुसेयावबो मानो जौगायाखै होननानै बुङो दा बेवहाय माखासे बुंथारनांगौ हिसाबै अपोजिशन पार्टिफ्रा बेयाव बुङो दा जों बेखौ जोङो बुंनो हायो जे जोङो नैबे 3 बोसोराव जेरैहाय जोङो लामा सामानि खोथाखौनो बुं दिनै जोंनि बे ओनसोलाव लामा सामा बे रोखोम गैयामोनानो जे जोङो बासबारिनिफ्राय काजिगाव थांनाय बासबारिनिफ्राय नोङो मंगलाजरा बेबायदि कानेक्टिभिटी जे ओरैहाय टिपकाइ ओनसोलाव लामा सामानि एकदमबारे मोजां नङामोन दा बेफोर जोङो दिनैहाय जोङो बे लामा सामाखौ दालां जोङो मावफुंनो हादों आरो माखासे मावगासिनो दङ आरो माखासे सेंसन जाबावबाय दा बेनि थाखाय जोङो लामा सामाया दिनै जोंनि पटबजरा ओनसोलावहाय जोङो फ्राय कमप्लिटआनो नैबे 2 बोसोराव कमप्लिट जागोन होननानै जों बुंनो हायो आरो बिनि बादैबो जे अनुष्ठान प्रतिष्ठानफोर जे जोङो भबिष्यताव जे जोंनाव बे रोखोम जाफैगोन जों बेखौ सानाखैमोन खिन्थु बे बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय दा नैबे 3 बोसोरनि गेजेराव जे पलिटेकनिकेल कलेज बायदि बेवहाय जाफैगोन आयुष हस्पिटाल जों सिमाङावबो सानाखैमोन दिनैहाय आयुष मन्त्रालयखौ दानायनि लोगो लोगो जे आसामजों लोगोसे जोंनि बे बिटिसिआवबो जोंनि बे हस्पिटालखौ जों दिनै मोननो हादों बे सिं ओनसोलाव आरो दिनैहाय जोंनि पटबजरा ओनसोलावनो मोनसे गिदिरथार सारा नर्थ इस्टार्न रिजनाव गैयै जे रेलवे कच फेक्टरि बे कच फेक्टरियाबो जानो थांगासिनो दङ बेखौ जोङो आसा खालामदों बे निश्चय बेयावबो बे जाफुंगोन आरो बिनि गेजेरजों जोंना सारेस्वराव मोनसे इको टुरिजम जे पार्क दङ बेबो अलरेडि फ्राय सेंसन जानायनि लामायाव आरो जोंहा काजिगावआवहाय जे जोंनि गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जे थानसालि दङ मन्दिर दङ आरो बिनि गोथै मानखरसालि दङ बेखौबो दिनै बिटिआर सरकारा जौगानायनि थाखाय बेसेबांबा बेवहाय प्रजेक्ट हमनानै दोनखाबाय आरो बेयो लासै लासै दा जागासिनो दङ आरो जानो थांगासिनो दङ बिनि थाखायनो जों बुंनो हायो दिनै पटबजरा ओनसोलाव जों सानफेरै माखासे डेभेलपमेन्टआ दा जानो थांगासिनो दङ बेवहाय माखासे मानसिफ्रा सोरबाया बुंथारनांगौ हिसाबै बुङो बे बिसिनि कर्तब्य प्रथमते मैं कब विचारिছো অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা তথা মেডিকেল মিনিষ্টাৰ কি নাম আছিল প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে মই এজন হেণ্ডিকেপ মানুহ কিন্তু মই একো পোৱা নাই গভৰ্ণমেণ্টৰ পৰা মানে কি ক'ম মানে অলপ সাহায্য পালে মোৰ সুবিধা হ'ল হয় মই এনে বেকাৰ বহি আছো ঘৰতে আপোনাৰ নামটো ক'ব পাৰিব মোৰ নামটো বিমল কুমাৰ ঘোষ আপুনি ইয়াত পেলাই ডিজিটেল যোগেদি অপেনিং কৰা হৈছে আয়ুষ্মান হস্পিটাল আপুনি কেনেকৈ লাগিছে মই ভাল পাইছোঁ এই হস্পিটালৰ কাৰণে মই বিৰাট কৃতজ্ঞতা প্ৰকাশ কৰিছোঁ কাৰণ মই এই হস্পিটালতো ট্ৰিটমেণ্ট কৰিব পাৰিম এইটো মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আপুনি ইয়াত পটবজৰাবাসীক আপোনাৰ কি মেছেজ দিব বিচাৰে পটবজৰাবাসীক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ প্ৰমোদ ডাঙৰীয়াক যে বাছবাৰীৰ কাৰণে যিটো কৰিলে অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ প্ৰমোদ ডাঙৰীয়াক दिनै 4 तारिख मार्च 2024 समबार सान बे समबार साना जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव सान दिनैहाय जोंनि बे बासबारि खाथियाव थानाय मावमारि रेभिनिउ भिलेजावहाय जे आयुर्वेदिक मोनसे हस्पिटाला गासैबो जानानै दा दिनैहाय उद्घाटन खालामबाय बेनि थाखाय आङो जोबोद रंजानाय फैदों आरो आङो पटबजरा जिल्ला बर' समाजनि आफादगिरि जानानै आंनि गोसो थरनिफ्राय जोबोद साबायखर हरदों आरो दानि सरकारफ्रा जेबादि खामानिफोरखौ लाबोनानै मावफैदों बेयो जोबोद बाख्नायजाथाव आरो उनावबो आं आसा खालामो बिथांमोनहा मेङाजासे जोंनि बर' हारिनि थाखाय एबा समस्त जाथि धोरोम बासियालासेनो बयनिबो थाखाय जे मोजां खामानि मावबाय थाथों होननानै आङो आसा खालामनानै आंनि बर' समाज थरनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै आङो बेहायनो नुबाय क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजारां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजारां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन।
किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।